खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 15 जानुवारि 2026 बिस्तिबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। फैदानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफ्रा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। गोबाव समनि उनाव सोरबा सोमोन्दोआरि सुबुंखौ लोगो मोनहैनो हागौ, जायजों गोसोखौ सुखु मोनखांगोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। जुलि जानायफोरनि थाखाय बिहाव बिखुनजोनि न'आव मायबा फिसा फिसौ जेंना नुजाथिनो हागौ। बेंकिंजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव फैसा सोसननायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। नखराव सांग्रां थानाया मोजां। गोसोआव जायखिजाया गाज्रि साननायखौ स्रां गारनाया मोजां। गोसोआव साहस बांगोन। जायखिजाया बिथिङाव फोथायनाय बांगोन। धोन बारायहोनो हागोन। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै सम्पतिजों सोमोन्दो थानाय जाथायफ्राव सांग्रां जानाया मोजां। खस्थ'नि फिथाइखौ मोननो हागोन। सुथुरफोरा नोजोर होगोन। गुबुननि सिगाङाव बांद्राय खोथा बुंनाया मोजां नङा। जायखिजाया बिथिङाव धोन सोसननायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां, नङाब्ला नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मिथुन राशिफोरा खस्थ' खालामना खामानि मावनाया मोजां। लोगोफोरजों सम हगारहरनो हागोन, नाथाय थांखिनिफ्राय दोरोदोब्ला नुकसानबो सहायनो गोनां जानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय लिरनाय फरायनायाव सांग्रां जानाया मोजां। सरखारि खामानिफ्राव सानै हयै थिरांथा लानाया गोनांथि। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनखांगोन। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्क राशि। राशि बादियै कर्क राशिफ्रा दिनैनि सानाव आय बांहोनो हागोन, नाथाय गावबा गावनि रागाखौ हमथानाया गोनांथि। आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफ्राव सांग्रां जानाया मोजां। बिमा बिफानिफ्राय गिदिर बिबान मोननो हागोन। बे बिथिङाव नोंथांमोना सानै हयै सिरिबाङै खामानिखौ फोजोबलांनाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। गोसोखौ अख्रा साननायनिफ्राय उदां खालामनाया गोनांथि। नखराव खायसे बाथ्रा खोथानि थाखाय एना एनि सोमजिखांनो हागौ। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै सिंह राशिफोरा दिनैनि सानाव खामानिफोराव सानै हयै मावलांनाया गोनांथि। हाखु दाखु जायोब्ला नुकसानबो सहायनो गोनां जानो हागौ। सिंगोलफोरा आंगो लोगो मोननो हागोन। बिमानि सावस्रिफ्रा जेंना नुजाथिनो हागौ। समजों खारफानो नाजा, अब्लानो दिनैनि साना गाहामै बारलांगोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कन्या राशि। राशि बादियै कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि साना सांग्रां जानाया गोनांथि। गुबुननो गोनांथि गैयालासे बोसोन होनायनिफ्राय जानगाराव था, नङाब्ला दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। खरसाया बांनो हागौ। धोरोमारि खान्थिफ्राव गोसो होनाया गोनांथि। मोजां खामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन। गोथौ नाजाथाबनायजों गावबा गावनि थांखिसिम सौहैनो हागोन। धोन फारसे आय बांनाय नुनो मोननो हागौ। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि सानाव मोजाङैनो बारलांगोन। खामानि फारसे एना एनि नुजाथिनो हागौ। बेंकिंजों सोमोन्दो थानाय खामानिफ्राव मोजां खौरां मोननो हागोन। जिउनि लोगोजों मोजां खौरां मोनखांनो हागौ। बिबानफोरखौ समनि सिगां मावफुंनाया गोनांथि। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा खालामनो हागोन। गावबा गावनि अख्रा साननायखौ नागारनाया गोनांथि। थासारिया दिदोमैनो बारलांगोन। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरा दिनैनि सानाव मोजां रादाब मोननो हागोन। जबजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव मोजां खौरां मोननो हागोन।
गावबा गावनि अहंकार साननायखौ गारनाया गोनांथि। नखरजों सोमोन्दो थानाय खायसे मोजां सानथौफोरा गोसोखौ खुसि मोनखांहोगोन। खायसे खामानिफोराव जोखोम जानायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां, नङाब्ला नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांनो हागौ, बे बिथिङाव सांग्रां जानाया गोनांथि। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। धनु राशि, धोनजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव सांग्रां जानाया मोजां। गुबुननि थिननायाव जेबो थिरांथा लायैया गाहाम। गथ' गथायनि जरियै लाब मोननो हागौ। नखराव मोजां खामानिफोरा जाफुंसारगोन, जायजों गोसोखौ खुसि मोनखांगोन। लोगोआरि खामानिफ्राव सांग्रां जानाया गोनांथि। गोबाव समनिफ्राय नांनानै थानाय आयेनारि खामानिफ्रा जोबस्रांनो हागौ। खायसे बिथिङाव नारसिनथाया बांनो हागौ, बेखायनो बे बिथिङाव धोर्य हमथानाया गोनांथि। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि, राशि बादियै मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। थाबथानानै थानाय इसाराफोरा आबुं महर मोनगोन। गोदान प्रजेक्टफोराव सावरायलायनाय मोननो हागोन। खायसे रोंगौथिफोरखौ गुबुननो फोरमायथिनाया मोजां नङा। गोजाम गोरोन्थिफोरखौ सिरिबाङै गोसोखांना सुद्रायना लानाया गोनांथि। जब मावग्राफोरा मोजां लाब मोननो हागोन। बेफार फालांगियाव सांग्रांथि थानाया गोनांथि। रांखान्थियारि बिथिङाव गुबुननो दाहार होनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां, नङाब्ला जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि, राशि बादियै कुम्भ राशिफोरा दिनैनि सानाव गोरोबलायनानै दिन बारलांहोनो हागोन। खायसे लाब गोनां खामानिफोरखौ आखाइनिफ्राय थांहोनो नाङा। जानाय लोंनाय फारसे थासारिया नुकसान नुजाथिनो गोनां जानो हागौ। फरायसाफोरा लिरनाय फरायनाय फारसे गोसो होनाया मोजां। गोसोआव फोथायनाय बांनो हागौ। थासारिया लाब गोनां जागोन। धोन मोननो हागोन। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि, राशि बादियै मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि सानाव गिदिर थांखि लानायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां, नङाब्ला नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। खामानि फारसे सांग्रां थानाया गोनांथि। खायसे बिथिङाव नारसिनथाया बांनो हागौ। सानै हयै थिरांथा लानाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। नखराव अनज्लायनाय फैगोन। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायदिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।